Sampai, tuh. Bisa juga. Dapetin, mau dapetin. Mici beda. Dapetin deh. Nunam sih kari aku. Bayang. Logoफोर दिनै उदालगुरियाव थांनो ओंखारदों उदालगुरि बाथौ थानसालियाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनफ्रोम बियाबफोरनो सान्थि खाना होनाय जादों जायफोर बियाबा जायफोर सानाव आर'जनि हाबाफारि बाहागो गोलैयो बे सानाव बयबो बाहागो लायो दिनै जोंनि सिनाखना बियाबनिफ्रायबो गामिनिफ्राय रायजो राजाफ्रा आर'ज गाबनो थाखाय ओंखारदों जोंनि गामिनिफ्रायबो आर'ज गाबनो थाखाय हाबाफारियाव थांनो ओंखारदों Sendiri musanele. Sunfra gamini. Mana mana aja tiba. Ini siapa saja sih dah? लोगोफोर नै सफैबाय जोङो उदालगुरि बाथौ थानसालियाव इसोरखौ अनसायनो होननानै लाबोनाय गासैबो बाथौ अनफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ आं जासिहरबाय जिल्लानि आफादगिरि जानानै आं गासैखौबो बरायबाय दा बे समावहा जोंनि जिथु दिनैनि उद्देश्य बे जोङो जागायनो आखायाव लाबाय दा जागायनायनि सिगांनो जोंहा थिखानाय दोनखानाय बेबादिनो जोङो खारलांगोन दा बिनि सिगांनो आं मा सिस्टेमजों नोंथांमोना हयथ' सिगां थांनाय बोसोरावबो खेबसे मोनदों खोमा आरो देग्लाय बे बोसोरनि थाखाय जोबथा आनसलिक जागोन
दिनै गिबि आरो खेबसे दंफैयो। बिनि उनावहा जोंनि बोसोरनि जिथु केलेन्डाराव लिरना दोननाय बेयो जोबथा जागोन। बिनि उनावसो गोदान जासिगोन आरो मावनांनाय बादि बाथ्रा सुंद'यै गुसुङै माने धोरोम बोसोनथि होगोन बेखौबो जोङो सायख'ना लाखादों आरो बिथाङा दिनै बे आफादाव नुजाथि फैदों। बे समावहा सिनायथि होनाय आयदाफारियावहा आंनि बे थानसालि सिङाव थानाय दिउनि नोंथांमोनखौ दायस' गसंनो थाखाय आं खावलायबाय। लोगोसे दिनैनि आयदाफारिखौ दैदेनलांगोन बिथांखौबो बे दायस' गसंनो थाखाय आं खावलायबाय। आरो लोगोसे दिनैनि बे आरजनि आयदाफारिनि उनाव जाय बोसोनथि होगोन धोरोमनि बोसोनथि बिथां आलासिखौबो आं दायस' गसंनो थाखाय आं खावलायबाय। बे जाबाय जोंनि जिल्ला गौथुमनिफ्राय बिथोन मथे खामानि मावलांनाय मानगोनां सुबुं बिथांमोन। दा बिथांमोनखौ आं फारि फारियैनो माने बिथांमोननि सिगाङाव सिनायथि होगोन। दा आं गिबियावनो आं सिनायथि होनो सानदों। जोंहा जोंनि आफादनि मुङानो जाबाय उदालगुरि जिल्ला बाथौ धोरोमारि आफाद बा गौथुम। दा बे गौथुमखौ जों दैदेनलांनायावहा माने इसोरनि आध्यात्मिक गियानजों इसोरखौ मोननो थाखाय लामा दिन्थि होग्रा जोंहा बेयाव दिउरि सानैल' थायो। सासे गल नाम्बार 1, सासे गल 2 नम्बराव गाज्रि नङा दे थारमाने लेङाय 2 नम्बरखौ लेङायना बुंबाय आरोखि। 1 नम्बर दङ बिथाङा हयथ' दिनै फैयाखै। दाखालि दसे फिसा हाबा जादों बेखायनो हयथ' खामानि आख' बाखाव फैनो हायाखै। जेबो बिथांखौ सहयोग होग्रा हेल्पार लोगो दिउरि हिसाबै बेहाय नुजाथि फैदों। बे नोंथांमोननिफ्राय बारा गोजाननि नङा। बिथाङा खैराबारिनि महिलापारानि बिथाङा लोगो दिउरि जिल्लानि। दा बिथांनि मुङानो जाबाय जुगेन बर'। बिथांखौ गावनि सिनायथि लानो थाखाय आं खावलायबाय। बिथाङा नैबे थानसालियावहा बिथाङा फैबाय थायो। प्रत्येक मंगलबाराव फैबाय थायो। जोंनि दिदोम दिउरिखौ माने सहयोग खालामफैयो आरोखि। दा बेबादिनो नोंथांमोना दहाय 10थानिफ्रायनो बे थानसालियाव फैनानै निश्चय खुलुमदों। खुलुमनायावहा नोंथांमोना नुदों सासे गुनु गाननाया जोंखौ आशीर्बाद होदों, फोथा होदों। दा बिनियाव नोंथांमोना सासेखौ सिनाय मोनखाबाय जुगेन बर' होनानै। दा आरो सासे दं बेनो जाबाय बे उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि दिदोम बावसालिनि दिदोम दिउरि। बेखौ सब समाय लोगो मोनगोन। बेयाव मालाबा उदालगुरि फैब्ला जोंनि थानसालियाव थांनोसै एसे खुलुमना फैनोसै होनबा बिथांखौनो लोगो मोनगोन। उदालगुरिनिखा बै उदालगुरि कलेजखौ नुदोंना? नुबाय दा? बयबो फरायखानायबो दंखायोना? नुबाय न'? बे खाथिनि बिथाङा गरायमारि होनना बुंदों। दा बिथांनि मुङानो जाबाय अबिराम दैमारि। बे थानसालिनि गाहाय दिउरि अबिराम दैमारि। बिथांखौ गावनि सिनायथि लानो थाखाय आं खावलायबाय। बिथाङानो बे थानसालिनि बिदोम दिउरि। जिल्ला माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि नामा जाबाय मुस्रि मा दिपाली मुसाहारि। बिथाङा एकदम माने मोजाङै दैदेनलांगोन आरो नोंथांमोनाबो खोनासंनो थांगोन। जिल्ला लाइमोन आफादनि लेङाइ आफादगिरि नामा जाबाय मुस्रि रितुल दैमारि। बिथाङा हरिसिङानि। बिथांखौ गावनि सोमोन्दै खावलायबाय। आচ্ছা बे दा नाम लिरहरनाय सानैखौ नोंथांमोनासो बिराद मिथिजोबो ना? बिथाङा जे जिल्ला आफादावहा माबा मोनसे खामानि मावबाय थादों बेखौथ' नोंथांमोना मिथियाखै। जोंहा जिल्लानिफ्राय बिबान मोननाय आरो जिल्लायाव माबाफोर जाया बिनि थाखाय बोसोन होग्रा बिदि सुबुं जों सायख'ना लाखियो। बेनो जाबाय नोंथांमोना भाग्यबान। नोंथांमोननि बियाबनिफ्रायनो जों सासे सायख'ना लानो मोनदों। बिथाङा जाबाय दैथुन सैगियारि। आं बिथांखौ गावनि सिनायथि लानो थाखाय आं खावलायबाय। बिथाङानो दैथुन सैगियारि नोंथांमोननि बियाबनि सुबुं। नाथाय बिथाङा जिल्ला आफादावहा बोसोनगिरि बोसोन होबाय थायो।
माबाफोर जेंना जाब्लाबो बिथांनिफ्राय जों बोसोन लानानै खामानिखौ जों मावनाय जायो आरोखि। बिथाङानो जाबाय भबेन बर' बिथाङा गाहाय नेहाथारि सिनाफोना बिहा बाथौ आफादनिफ्राय। बेखौथ' नोंथांमोना हिरिम्बा बाथौ थानसालियाव जिखुनु फैबानो लोगो मोनबाय थायो दा। मानसियाथ' डेन्जार नामा बियो, खोब गोरोंबो नङा बियो, बेबायदि आरोखि। जि हक दिनै सोरबा सासे गोरों जाना फैनांगोन, सोरबा सासे रोङैया बिजों थाफानानै सोलोंनांगोन, बेसो जोंनि धर्म नंगौना नङा? दा बे बयबो जोनोमनिफ्राय सोलोंना फैखायाखै हिसाबै दा नोंथांमोननि सिदाफोरा बिहावफ्रा सासे जों मिथिनायावहा माने मैखोम राफोद राग' गियाननि बिगोमा होननानै जों एसे जों आन्दाज मोनो। दा बिथांखौ नोंथांमोननि सिगाङावहा जों आं सिनायथि होनो सानदों। बिथाङा जाबाय आसारिनि गिबि आसारि, बिथाङा आसारिबो जिल्लानिफ्राय मोननाय आसारि। दा बिथांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होदों। बिथाङानो जाबाय श्रीधर कसारि। आं बिथांखौ गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। जायगानिब्लाबो नोंथांमोना साननाङा, बिथाङा जिल्लानिफ्रायबो एसे मानाव थानाय हिसाबै दा जों जिल्लायाव फैबाय जेला बिथांखौ एसे सिनायथि होआब्ला जोंहानो मोनसे माने अपराध थागोन आरोखि, खामानि थागोन। बेखायनो आङो सिनायथि होनाय जाबाय। दा नोंथांमोननि माबानिफ्राय भैरब सिनाख'नामा बिथां नारायण बर'आ आसारि। दा बिथांखौ गावनि सिनायथि होनो थाखाय आं खावलायबाय। बिथाङानो आसारि थाबाथाय बिनि खिथु खारदोसै। दा बे आयदाफारियावहा जोंहा दायित्व थानाय हिसाबै दा बिबारि आसारिखौ दिनैनि बे दायित्वखौ आजावगोन होननानै आं खावलायबाय। गोथार मंगलबार साननि गोजोन फुंबिलि समनि आंनि सिबिनायाव थानाय गासै रायजो-राजानो बावहरग्रोनाय थाबाय। आरोबाव दिनैनि बे गोथार मंगलबार साननि जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि माइनावगुरिनि गोथार थानसालिखौ लिरस्रां खालामनानै गोथार खालामजेनग्रोनाय दौरि दौसि आबौ नोंथांमोन, जिल्लानि सिङाव थानाय सिमना खना बियाबनिफ्राय सफैनो हानाय दैदेनलांनो थाखाय आखायाव लाबाय। दा दं जोंहा संग्रिनाय आरज। बे संग्रिनाय आरजखौ दौरि आफा बिथांमोनजों लोगोसे बयबो आरज खनग्रा बिथांमोनखौ खनलांनो थाखाय आं बोरै खावलायनाय थाबाय। हाग्रामानि गामिनिफ्राय सफैना होनाय आरज खालामनायखौ साबायखर थाबाय। कावलबारि देवानपुरी देवानपुरी साबायखर थाबाय बिथांनिसिम। साबायखर थाबाय बिथांनिसिम।
सिनाखना जाबाय थाबाय खनसे इसोरखौ फोथायग्रा सुबुं सासेया माबा मोनसे आसा लानानै इसोरनि खाथियावहा बोर नागिरदों आशीर्बाद नागिरदों बेनि थाखाय जोंनि बे उदालगुरि जिल्लानि बे बिदोम थानसालियावहा माबा मोनसे आंखालखौ बिथाङा नुहुरनानै एसेब्लाबो सुंस'नो थाखाय बिथाङा मोनसे दान होदों। दा बे दान होनायखौ जों जुदि जोंनि सिबियारिनि सिगाङावहा बिदि सुजुग थानाय समावहा जि सिनायथि होआब्ला जोंहा भुल मावनाय जादों नङा होनब्ला बिथां थानेस्वर बर' आरो भबानि बर' आं बिथां सानैखौ जोंनि बे आरजनि सिगाङावहा गसंथानो थाखाय आं खावलायदों। 24 Februari ini kali kamarnya jalan-jalan dulu. Dan bitamuna sigang-sigang ini bitamuna bogat prani Indiani. Kebiasaan ini maksud apa? Metrik anjur jaya apa? Materi kita dulu. Ini masih suruh jalan metrika. Beoha bitamuni besar lagi di mawar tulunga borwa. Metrikoha ligun निफ्राय बोर बिनाय बोर बिदों मोनगोन लुबैदों दिनै बेखायनो बे थानसालियाव माबा मोनसे अभाबनि गेजेराव माबा मोनसे आसुगुर सैसेब्लाबो सुफुंनो हायो खोमा इसोरजों माने बोर मोनो खोमा सानै बिथां माने थानेस्वर बर' आरो भबानि बर'आ बै जे नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मा दंमोनलाय मा बुङो बेखौ ओइ गसंबाय थानाया मामोनलाय बे Godresku Inggris Godres आरो हारसायपा आलमिरा बेखौ बिथांमोना बै थुलुंगा बर'नि मुङै जाहाथे माने दान होदों आरो जाहाथे मेट्रिक परीक्षायावहा मोजाङै लिरनो हाथों आशीर्बादखौ बिथाङा बिबाय थिग बेबायदिनो बिथांमोना दिनै खुब भाग्यवान लाखि होनना बुंजागोन दान होगिरि बिथांमोनखौ आं सिनायथि होनो सानबाय दा दान होगिरि जाबाय श्री थानेस्वर बर' बिथांखौ आं गावनि सिनायथि लानो थाखाय थानेस्वर बर' आरो बेखौ जोङो आफादनिफ्राय बे थानसालिनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावगोन बे जाबाय थानेस्वर बर' बेखौ जोङो दिउनि बिफाननिफ्रायनो जों बावनाय जादों आरो लोगोसे बिनि अर्धांगिनि बिसि भबानि बर' बिथांखौ जों सिनायथि लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावगोन जोंनि बे थानसालिनि गाहाय दिउरिया दा बिथांमोना दान होबाय नालाय दा सानगोन आरोखि दान होनालाय मा जानोलै नाथाय बहाथ'आ बे आसाफोरा लिरनाय होननानै बिदिनो हानायसिम नाथाय बे बोसोरनि बिबुंथिखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि रितु दैमारि बिथां आगैया नोंथांनि गेजेराव बोसोनखौ होलांगोन दिनैनि गोथार मंगलबार सानाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बावसालियाव दुलाराय बाथौनो बावनानै जोंखौ सिबिनो बोर बांसा लानो थाखाय गिबियावनो बावजेननाय जोंनि आबुंथि नेमखान्थिनि गेजेरजों मोजां मोनसे सोदांनानै आरजनि हाबाफारिखौ जोंबो गोथार गोरबोजों गाबज्रिनो हानाय मोनसे नेमखौ जोंबो खालामना लानो दिनैनि आरजनि समाव सफैनो हानाय गासै दौरि दौरि आफादजों लोगोसे
बोसोनगिरि आसारि बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिनानै दिनैनि बे दैदेनगिरिनि बुंथिनाय समाव आं बेखौनो नोंथांनि सेराव फंनैसो बुंनो सानबाय नाथाय मेसेज बायदिसो होनो सानदों बा मोनथिखानाय खोथाखौब्लाबो जों बुंनांगौ जायो मानो होनब्ला जोंनि धोरोमाव बेबायदि दा धोरोम थानसालियाव जों उदालगुरि जिल्लानि दा बे माइदांगुरि गोथार थानसालियाव आरजनि समाव जेरैबायदि नोंथांमोना जिरायनानै आरज लानो हानाय बे जोंनि गोथार थानसालिखौ जेरैबायदि नोंथांमोननि अनसुंथाइ मोननानै बे गोथार थानसालिखौ जों ग्रोम ग्रोमै लुफुंनानै दिनै स्थायि सासे दौरियाफोर लाखिनानै नोंथांमोननि सेराव बे आरज लानाय थासारिखौ खालामनो हादों नोंथांमोननि बोर बान्सा मोननायनि थाखाय दिनै जों बे थानसालिखौ जेरैबायदि लुफुंनो हादों थिग बेबायदिनो आरोबाव नोंथांमोना बयबो मिथिदों जे जोंनि दा लुबाय थानाय थानसालि जेरै भैरबकुन्दनि बे भैरबकुन्दनि दा थानसालिखौ जों 5 बोसोरनि टारगेट लानानै जों लुफुंनो सानदोंमोन नाथाय जों लकडाउननि थाखाय लुफुंनो बा बन्द जानानै थाबाय कानेक्सनफोराबो किसुमान हाबाफारिफ्राव थाद'नाय जाबाय ओंखायनो जोंहा लेट जानानै दिनै 5 बोसोर जाफैनायसै ओंखायनो नोंथांमोना जाहाथे बेबायदि थानसालिखौ जोंबो आरोबाव भैरबकुन्दनि जायगायाव जुदि ग्रोम ग्रोमै लुफुंनो हायो बेनि थाखाय नोंथांमोननि सेराव जा 5 बोसोरनि मादाव न'खरसेयाव 1000 रां अनसुंथाइ जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा नोंथांमोननिफ्राय बिदोंमोन बेखौ नुगासिनो दं जों बे बाथ्रानि सायाव गोबां सावरायलायबाय थायो नोंथांमोना बेयावहा जाखिनि हाबाफारिया जोबगोन ओंखायनो आं बुंस्लिमनाय हाबाफारिखौ सिगांग्रो बुंस्लिमनानै बे मोननै आयदाखौ फोसावखाना होनाय जाबाय मानो होनबा दा दङ जोबथा आरजनिफ्राय नों आफा सोरजिगिरि बेनि उनाव दङ आनार जानाय आरो गावबा गाव आरज बेखौ बुंनानै आङो हाबाफारिखौ फोजोबबाय होननानै नोंथांनि सायाव आं फोसावना होनाय जाबाय गोजोन्थों दहाय दिनैनि दिनाव बे न'खरनिफ्राय बावथाय लाबोनाय गरिगुमानिफ्राय बिथां मुस्रि हरेन बर' बिथांमोननि मुस्लिमा ब्रह्मा बर' बिथांमोननि फिसा हिनजाव सनाथि बर'नि मुं बिथाङा हायार सेकेन्डारिनिफ्रायनो लिरगोन बिथांमोननि बे फिसानि थाखाय जि बावथाय महर लाबोगोन जाहाथे नोंथांमोना बे सनाथि बर'नि मुङाव आरज गाबो बिराद गरम जाबाय दा बेखायनो जोङो हास्थायदों आं मिथिहोदों जोंनि भितराव स्टेन्ड फेन गंनै नांनाय जादों स्टेन्ड फेन आथिं गोनां मोसानो हानाय आरो दा बेबायदि स्टेन्ड फेनखौ जोंनि गेजेराव सोरबा होग्रा दङ नामा आरो होग्रा दङब्ला बिथाङा गोसो गोथारैनो होनो हागोन गंनै नांगोन बिथिं गंसे आं बेखौ फोसावना होनाय जाबाय आरो दिनैनि जा आरज खालामनाय हाबाफारि बियो जोबनानै थांबाय आरजनि हाबाफारिया फैयै जोब्बाय दायो जोङो दसे बाहेरायाव रेस्ट लानोसै आरो जाय बिथांमोना खुलुमगासिनो दङ आरो बिथांनि चेनेलखौ सोरबाफोर गोदान नायगिरि दंबा साबस्क्राइब खालामना हो लाइक कमेन्ट बिथाङाबो जाहाथे गोजौ फारसे दावखोनो हायो बिथांनि जानानै आं गासैबो बिथांनि नायगिरिजों खावलायनाय थाबाय
Thank you. Bye bye. बे समाव खुलुमनाय हाबाफारिया जागायजेनबाय जाय बिथांमोना आर'जनि आगोलाव खुलुमाखैमोन बिथांमोना खुलुमनाय हाबाफारिखौ जागायजेनबाय। मोनसे बाथ्रा फोरमायना होनो सानदों बे खुन्थाखौ नुना लोगोफोर बे खुन्थाखौ डक्टर निरथर ब्रह्म बिथाङा बे खुन्थाखौ दान हिसाबै होदो। बे थानसालियाव थानाय मोनफ्रोम खुन्थाखौनो बाथौ सिबियारि गेदेमा बिथांमोना दान बावदो। नैबे खुन्थाखौ दानगिरि हिसाबै दङ डक्टर सिनन नार्जारि रौता सारिआलि आरो जेसेबां खुन्था दङ गासैखौबो गेदेमा सिबियारि बिथांमोना दान होदो बेखौ नुनो मोनगोन। दानगिरि महरै दङ मुस्रि हिरेन बर' पालादारि बर' बाजार बे जायगानिफ्राय आरो गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिगासिनो। बे खुन्थाखौ दानगिरि हिसाबै दङ मुस्रि लिसेन बर' मुस्रि भास्कर कसारि कान्जुराम कसारिनि गोसोखांथि बाउरि कुटा अरांनिफ्राय मोनफ्रोम खुन्थाखौबो दान हिसाबै होदो। Kanjuram बर' आर'जआव बाहागो लायो बिथांमोना जिरायनानै दङ। बयबो जिरायजोबनानै दङ। प्रसादनि थाखाय थियारि खालामगासिनो बयनोबो रानना होनाय जादों। थानसालिनि साखाथिबो नै मोनसे फिसा गार्डेन नुनो मोनगोन। समायना बिबार बारि एसे फिसायै बयबो नै थांनो हमबाय थांनोसै। लामानिफ्राय नैबायदि नुनो मोनो। बे दुलुरबो जोबोद गोथाव जानाय। Itu जानायाव बेस्थ। Solo. बे समाव जों नै टंला टाउनाव सहैबाय साहा लोंनो थाखाय हटेलसिम थांगासिनो। नै हटेलाव हाबबाय जोङो मोनसे हटेल सायख'ना लाना बयबो जिरायबाय। kerja fayबायबा आर'जनिफ्राय ada polisi deh tuh kunci deh
exam जोब्बाय जों दा बे समाव खैराबारि सफैबाय खैराबारिनि खैराबारि कलेजसिम सफैबाय नै जोङो जा स्टुडेन्टफोरखौ लोगो मोनदो आदार होखांनानै बेलासिनि बयबो ओंखारबोनायखौ लोगो मोनबाय नैबे नुहुरनाया खैराबारि हायार सेकेन्डारि स्कुल बेयावनो एग्जामा जायो बयबो गावबा गावनि एग्जामखौ होनानै फैबाय गामि मोनफैबाय